इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिजेपिआव हाबनो नागिरो। एलायन्स थानायनि थाखाय बिजेपिआव सोनो हाया। राजु नार्जारिया बिजेपिनि दैदेनगिरिखौ इउपिपिएलआव हाबनो नागिरदों होननाय बाथ्राया नंखायद्राय नङा। आमितो जेहेतु बिजेपि और इउपिपिएल एलायन्सत आसु এইকাৰণে কোনো বিজেপিৰ কিবাই ৰিপ্ৰেজেণ্টেটিভে নেতা কৰ্মীয়ে আমাৰ ইউপিপিএল দলত জইন কৰিব বিচাৰিলেও আমি জইন কৰিব দিয়া নাই। बेथ' नंद्रायबो नङा बिसिनाबो जोंनाव बिराद हाबनो नागिरो खिन्थु जोंबो सोनो हाया। खोथाया सैथो बिसिनाबो फैनो नागिरो जोंना खमबावसो खिन्थु बिसिना जोंथ' बिराद सोनो हायो। जोंबो दा एलायन्स जानायखाय जों माने जोंबो सोआखै आरोखि। बिटिसिनि ट्राइबेलफोरा बिजेपिखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो। बिटिसि एरियायावल'सो एसे ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो। बिजेपिआ फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसिखौ खुंनो टारगेट दं। राजीव ब्रह्मनि बिबुंथि। टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं। बे मा खालामो गोजौनिबोथ' आसिरबाद नांबाय सानलाबायबानोथ' जाया टारगेटआ दं। बावैसो सान सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिजेपि हान्जानि गोबां दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरा इउपिपिएल हान्जायाव हाबनो नागिरब्लाबो एलायन्सआव थानायनि थाखाय जों हाबहोआखै होनना बुंनायनि फिननायाव बिटिसिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा बे खोथाया नंद्रायै नङा। इउपिपिएलनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बिजेपि हान्जायाव फैनो नागिरो नाथाय जोंबो सोरखारजों एलायन्स थानायनि थाखाय लानो हाया होनना बुङो। लोगोसेनो फैबाय थानाय समाव बिजेपि हान्जाया बिटिसिखौ सासन खालामनायनि थांखि दं। ट्राइबेलफोरखौ ज' खालामनानै खामानि मावलांनो थाखायनो एसटि मर्चाया खामानि मावदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबाव एनडिएनि बिथोन बादियै बिजेपि हान्जाया खामानि मावगोन होनना ओरैबायदि फोरमायो। बिजेपिनि गोबां माने सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव हाबनो नागिरगासिनो दं नाथाय एलायन्स गोनांनि थाखाय इउपिपिएलआ सोनो हाया होननानै बुङो। बेनि सायाव मा बुंनो सारा? बेथ' नंद्रायबो नङा बिसिनाबो जोंनाव बिराद हाबनो नागिरो खिन्थु जोंबो सोनो हाया। खोथाया सैथो बिसिनाबो फैनो नागिरो जोंना खमबावसो खिन्थु बिसिना जोंथ' बिराद सोनो हायो। जोंबो दा एलायन्स जानायखाय जों माने जोंबो सोआखै आरोखि बिसिनिखौ। नङाबाथ' दानो ज्राव ज्राव फैयो खुनु खोथा गैया। जोंबो सोथ'नाय नङा आरोखि जिहेथु सरकारा एलायन्स जाबायना मिलि जुलिथ' दानांगोन जाबाय जेब्ला मान सन्मानखौथ' लाखिनांगोन ना जोबथाजासिम 5 बोसोरखौथ' दानांगोन। ओंखायनो जोंबो बिथांमोननि मानसिखौ सोआ आरोखि। सार एमपि इलेक्शननि थियारि माबायदि जानानै दं दा? एमपि इलेक्शननि बेलायाव आं दा बारा बुंथ'नो हानाय नङा। थारमाने बे एसे गोजौनि खोथा जाहैबायना आं दा गोजौ लेभेलाव मा सिन्थाधारा खालामलायदों बे दा आंनि नलेजाव गैथ'आ आरो। सार बिजाथिफोरखौ सायख'बायमोन नामा बिजेपि हिसाबै जों सायख'थ'वाखै। बिग्राफ्राथ' गोबां दं बिग्राबो दं दा मोननैया बे उननि बाथ्रा। हाइकामान्डनि खोथा हाइकामान्डआ जा बुङो बेनो सोलिगोन। एसटि जाथि हिसाबै बिजेपिआव माबायदि बाहागो लागासिनो दं सार? स्पेसियेलि बुंनो थाङोब्लाथ' नोङो सारा नर्थ इस्टआवनो नोङो गुबुन हारिफ्राथ' बिजेपिआनो जोब। ट्राइबेल जिथु नोङो ओरै कार्बि आलंनिफ्रायनो होन नोङो डिमा हासावखौनो होन नों देउरि काउन्सिलखौनो होन लालुं काउन्सिलखौनो होन नोङो थेङाल कसारिखौनो होन आरो मार गासिबो माने त्रिपुरानिफ्राय आराम्भ लानानै बिजेपि जोबखा। दा जोंनि बिटिसि एरियायावल'सो एसे ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो नाथाय बेयावबोथ' बिजेपिजोंनो एलायन्स ना इउपिपिएलजों नङा होमबा? नाफामफोरनोथ' एलायन्स दंना बावनो ट्राइबेलजोंनो एलायन्स जोब मथा मथि। दा बाथ्राया बेनो मानसिफ्रा बुङो एकदम माने बर'फोरखौ जाख्रेबजोबथारबाय जाखुथारबाय होनना बुंथारो बिजेपिआ। खिन्थुथ' बिदिथ' नङा। गुबुन बे काउन्सिलफ्राथ' बिराद मोजां सालायगासिनो दं मालाय। कार्बि आलंआ बिराद मोजां सालायगासिनो दङ डिमा हासावबो बिराद मोजां सालायगासिनो दं आरो त्रिपुरायाव दाखालि सानैया देरहाबावदों नङा होमबा बाइ इलेक्सनाव देरहायाखै होमबा होमबा नाथाय नर्थ इस्टआव गासिबो बिजेपि जाजोब्बाय आरोखि। जोंनि मानसिया मा सानदों आं बेखौ बुंनो हाया। टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं। बे मा खालामो गोजौनिबोथ' आसिरबाद नांबाय सानलाबायबानोथ' जाया टारगेटआ दं।